जों मोनसे खामानिनि थाखाय कुमारपारा गामियाव थांदोंमोन। ओमफ्राय कुमारपारा गामिनिफ्राय जों खामानि जोबनानै फैफिनदोंमोन आरो बेयाव जोंहा तिनिआलियानो जायो, खिन्थु ओजों मोनसे स्पिड ब्रेकार दंखायो। ओमफ्राय बिसोर जोंनि स्पिड ब्रेकारनि सिगांनि स्पिड ब्रेकारनि सिगाङाव दंखायोमोन गारिया, बिसोरनि गारिया। ओमफ्राय जों आरो बिसोरखौ नुनानै डाइरेक्ट क्रस खालामनायखाय लामानि सेरजोंनो फैदोंमोन आरो। ओमफ्राय बिसोर स्पिड ब्रेकारखौ साजों फैयालासिनो स्पिड ब्रेकारनि गाहायजों बायख्लानाय लामाजों एकदम स्पिड फैनानै, रं साइडजों फैनानै जों बे स्कुटियाव सौदाव फैबाय बिसोर सिगाङाव बे हेन्देल खाथियाव। ओमफ्राय आंथ' गलांबाय, बेबा बोरै बोरै जाखो आंबो फात्ता मोनासै आरो। ओमफ्राय मानसियाथ' उनाव गोलैनानै थाबाय, आंबो सादोंबाबो सिखारनानै दसे गिदिंथिंलाबायबाय। ओमफ्राय आरो मोदोम सोदोम खमफिननानै उन्दुफिनबाय आङो दसे। मानसिफोर थांनानै बोखांहैबाय बिसोरखौ। बोखांनायनि उनावथ' बेखौ बोखांबाथ' खुगाजों थै गबाय बियो। ओमफ्राय जों सिरियास जाखाबाय नंनानै खाथियावनो मानसिबो दंखायोमोन, गारि दंखायो बे जानाय जाथाय जानाय खाथियावनो। बेनिफ्राय हाखु दाखु फारखि मेडिकेलसिम लांदोंमोन बेयाव। ओमफ्राय बिसोरथ' नायनानै रेफार खालामबाय गुवाहाटि नङाबा रङिया। बेयाव लाना थांनायाव आंथ' बेयावनो थाबाय, आंखौ बेयावनो सिकित्सा खालामबाय दसे। बेनि उनाव आं जेब्ला फैफिनो होमबा मानसिया गैला होनना मिथिबाय आरो मेडिकेलखौनो मोनहैयाखै खोमा बोदो। नोंनियालाय मा मा आघात जादों? आंना मेनलि नैबे आखाइया बायाखै, एक्सरे खालामदोंमोन, लोरिदों। ओमफ्राय नै हाबदों, बुनानै दं दा। ओमफ्राय नैहाय दोलादों, आं हाग्राथिं गलांदों, थारमाने मानसिया लामानि बाहेरायाव गलांदों आङो, बेनो आरो। सिखाव अयथासार, बे लामाजों थाव सिखाव गारि खारो। ओमफ्राय उदपात एनेखे सलायो, माखौ गियो, सोरजोंबा होसो जायोबो मालाबा एसएसपि बायदिसिनाजों। बांद्राय उदपात जादों आरो थाव सिखावनि थाखाय बे लामाया बिराद बिजि जादों थाव सिखावनि थाखाय। हायोबा बेखौ प्रसासना बन्द' खालामनाय गोख्रों थांखि लानांगौ आंनिबा, बेनो आरो। नोंसोरखौ सौग्रावनाया थाव सिखाव? थाव सिखाव डाइरेक्ट, थावबो मोनदोंना गारियाव, बेनोखा। थाव लाना फैनाय गारि? थाव लानानै फैनाय गारि। बबेनिफ्राय लाबोयो बे थावखौ? बेखौ जों मिथिनाय मथेबा भुटाननि थावा, बिसोर मा खायदायै बहनो, बहननानै ओमफ्राय ससेनिफ्राय लानानै फैयो आरो, बेनो आरो। गारिखौ हमनो हायाखै? गारिखौ लोगो लोगो आंथ' बांद्राय बिहुस जायासैना, उनाव थाल मोनबाय। मानसिफ्रा फन खालाम खालाम होननायखाय आंबो ओजोंहाय आनन्द बाजाराव लोगोफोर थानाय हिसाबै फन खालामबाय, बिसोर जमनानै हमनो हादों आरो गारिखौ, बेनो आरो। नोंसिना मा गारिमोन? जोंना स्कुटि। बे जाय डेथ जादों बिस्रानो बिदानि फिसाजोआ फरायनायाव मोजां मार्क लानानै मोननाय गारिमोन आरो, सरखारनिफ्राय मोननाय गारि। नोंसोरखौ सौग्रावनाय गारिया मा गारि? इन्दिका नामा, इन्दिका होनो खोमा, इन्दिका, गुफुर इन्दिका। नाम्बारफोरखौथ' आं गोसोआव गैया।